अलंबार फिल्म प्रडाक्शननिफ्राय ओंखार। जोहोलाव जांगिला, बे समाव नोंथाङा बेखेवगिरि महरै बाहागो लानानै मा बुंनो सानो? अलंबार फिल्म प्रडाक्सन, बे प्रडाक्सननि गेजेरजों जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुन दिहुननो आखायाव लादों। अलंबार फिल्म प्रडाक्सना जाहैबाय जोंजों बयजोंबो मिथिजाखानाय जोंनि बर'नि सासे गागि फावखुंगुर, लोगोसे सावथुन दिथागिरि प्रबिन गयारि बिथांनि। बिथाङा देग्लाय बोसोराव जोंनि रायजो राजाफोरनो सिगाङाव जेरैहाय रंजानाय होबोदों, बे थांखियैनो देग्लाय बोसोरावबो जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुननि गेजेरजों रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय आखायाव लादों। बेखौनो आसा खालामगोन, जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना जोंनि बर' सावथुन मुलुग एबा जोंनि बर' हारिमुआव जाहाथे मोजां बिहोमा होलाङो आरो बेयो मोनसे जोंनि सम्पथि जानानै थायो। आसा खालामदोङो जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना गासै रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। थारैनो बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो, रायजो राजानि अनसायनाय बा बे सावथुनखौ लानानै? जोंनि बर' रायजो राजाफोरा बर' हारिमु एबा बर' सावथुनखौ अनसायबोबाय थानायखायनो दिनै जोंनि बर' सावथुना नैबे स्टेन्डार्डसिम सफैनो हाबाय, जेरावनोखि दिनै जोंनि बर' सावथुनफोरा गुबुन गुबुन हारिनि सावथुन एबा जोंनि खाथियाव थानाय एसामिस हारिनि सावथुनफोरजोंबो फेर फाथिनो हानाय जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन, जिहेथु प्रबिन गयारि बिथाङा सासे एक्सपिरियेन्स गोनां सासे डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार आरो सासे एक्टर, बे हिसाबै गुबुन गुबुन सावथुनफोरनिख्रुइ सिगाङाव जेसेबांखिनि सावथुन दिहुनलांबाय, बेफोर सावथुनफोरनिख्रुइ साबसिन जागोन आरो रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। खारन रायजो राजाफ्रा आं दहाय बुंनाय बायदिनो खुनु दिन जोंनि बर' सावथुनखौ अनसायाबालासिनो थायाखै। अदेबानि सावथुनफ्रा आरोबाव रायजो राजाफोरजों गनायथाव जाबावोब्लाथाय साबसिन जायो। रायजो राजाफ्रा आबुङै जेब्ला गनायथि होगोन, अब्लासो सावथुन दिहुननायनि जि खरसा, बे खरसाखौ मोनफिननो हागोन। जोङो नुबोबाय थादों एबा जोङो मिथिगौ दे, थांनायाव हमनानै ला जांख्रिथायनि थैसाम, बे जांख्रिथायनि थैसामा गोबां गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनमोन। खिन्थु गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनब्लाबो जिहेथु रायजो राजाफ्रा आबुङै बे सावथुनखौ गनायनानै लाबाय, एक्सेप्ट खालामबाय, बे हिसाबै जांख्रिथायनि थैसाम बे सावथुना दिनै जेसेबांखिनि खरस खालामदों, बे खरसखौ मोनफिननो हादों। थिग बेबायदिनो नैबे जोहोलाव जांगिला सावथुनाबो रायजो राजाफोरजों अनसायजानाय मोनोब्ला निस्सय बेवहाय जों जेसेबांखिनि खरस खालामदों, बेखौ मोनफिननायजों लोगोसे आरोबाव इयुनाव साबसिन हामसिन देरसिन बाजेटनि सावथुन खालामनांगौनि थाखाय कालेकसनखौ खालामनो हागोन। बेखिनिखौनो आसा खालामो। नोंथांनि फारसेनिफ्राय एबार ओंखारगोन सावथुन? जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्सन ससाइटि, जोंबो सावथुनखौ दिहुनबाय थायो। जेनेबा थांनायाव फैला एमसिएलए मुंनि गांसे आबुं सावथुनखौ जोङो दिहुनदोंमोन। बे सावथुन दिहुननायनि थांखिया जाहैबाय जोंनि रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय दिहुनदोंमोन। देग्लाय जोङो सावरायबाय थानाय जादों हायनामुलि दाइनथि खोन्दो, बेखौ रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय जोङो माने दिहुननाय जागोन। ओमफ्राय जोङो स्क्रिप्टखौ माबायदि खालामनांगौ, बेनि सायाव जोङो दाखालि ज' जोंहा मेन्देला, दाब्ला आरो आं ज' लोगो नांनानै जों एसे सावरायनाय जादों। निस्सय इयुनाव जुदि समा जोंखौ थिनोब्ला रायजो राजाफ्रा हायनामुलि दाइनथि खोन्दोखौ बांबुला फिल्म प्रडाक्सन ससाइटिनिफ्राय नुनो मोनगोन। फैला एमसिएलए आव माबायदि प्रफिट जादों नोंथां? फैला एमसिएलए सावथुनखौ जोङो जिहेथु जोंनाव बर' सावथुन दिन्थिनाय होनबाथाय मोनसे सिजोन बायदि दङ। आगस्ट सेप्तेम्बरनिफ्राय ओरैनो नभेम्बर डिसेम्बरसिम मोनसे बर' सावथुन दिन्थिनायनि सिजोन हिसाबै दिनैनि दिनाव सोलियो होननानै बुंनांगोन। अदेबानि फैला एमसिएलए सावथुनखौ जोङो नभेम्बरनि 12 थारिख खालिसो जोङो दिहुननो हादोंमोन। अब्लाबो बे सावथुना गासै 145था श' खालामनो हादों। आं बेखौनो बुंगोन, गोजोननाय फोरमायगोन रायजो राजाफोरनो जे सिजोन जोबनायनि उनावबो रायजो राजाफ्रादि बेखौ अनसायनानै लादों, नायदों। थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा होननानैसो आङो बुंगोन। जांगिला सावथुन दिहुननो लादों होननानै मिथिनो मोनदों। दिनै शुटिंआ जागायबाय, बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? दा आं बेनो नैबे जोहोलाव जांगिला बर' सावथुनखौ बा स्क्रिप्टखौ आंनो सुजुदों। गोदो जिथु फिल्म आं बानायबोबाय थादोंमोन, बेखौबो आंनो सुजुनाय, आंनो बिथोन होनाय। नाथाय नैबे दानि जुगा कम्पिटिसन जाबाय आरो दा रायजोफोरा साबसिन हामसिनखौ लुबैयो, बाजेटखौ लुबैयो आरो ओमफ्राय दा बेनिखायनो आंबो एबार बाजेटखौ आगोलनिख्रुइ एसे गोजौआव थांनो थाखाय नाजादों आरो गोजौ लेभेलाव खालामनो थाखाय, खारन कम्पिटिसन जाबाय जोंनि बर' सावथुन मुलुगावबो दा। मा मा थासारिखौ लानानै लिरदों बे? थासारिया बेनो, दा सोरबा सासे मोजां मानसिखौ सोरबा सासे मानसिया खस्थ' होबाय थायोब्ला, दुखु होबाय थायोब्ला बै मानसिया दुखु मोननानै रागाजों गाज्रि लाइन लालाङो आरो ओमफ्राय बे गाज्रि लाइन बा गाज्रि आखुजों थांनायनि उनाव माखासे मानसिफ्रा उनाव जारला मोनफानो गोनां जायो आरो दुखु दाहा सहायफानो गोनां जायो। बे माबाखौ बिथिंखौ लानानै आं दिनैनि जोहोलाव जांगिला सावथुनखौ लिरनाय जादों आरो सुजुनाय जादों। सोर सोर महरगिरिया बाहागो लादों? महरगिरिया जोंहा बेहाय दङ, सेथियाव जोंहा सिनियर हिसाबै जोंहा पामफुलि गयारि थाबाय, बेनिफ्राय एक्ट्रेस फुजा बर', ओमफ्राय अलम्बर गयारि थाबाय, आं थाबाय, ओमफ्राय माखासे दंबावो। ओमफ्राय आं दा नैबे माबायाव फैलाजे बरगयारिखौबो आंनि नैबे दिनैनि जोहोलाव जांगिला बर' सावथुनाव फाव खालामनो थाखाय हांख्रायगोन, बिथाङाबो फैनांगोन। माने जोंनि बर' सावथुननि बाजेटआ जाबाय बांद्रायबो खालामनो हाया। ओमफ्राय दा आं रायजो राजानि सायाव हगारना होदों आरो रायजो राजाया अनसायोब्ला आङो बेनिफिटखौ मोनफिनगोन आरो रायजो राजाफोरखौ आंनि सावथुनखौ नायनानै आंखौ थुलुंगा होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। आरो मा बुंनो सानो? जोहोलाव जांगिला सावथुनाव दिनै आङो बाहागो मोननानै जोबोद गोजोन्नाय मोन्दों आरो गोबाव सम गेप जाबायमोन जोंनि बर' फिल्माव आरो नै दानिफ्राय ओंखारफिननो मोननानै आं आदै प्रबिनखौ thanks बावगोन। मानो होनोबा बिथाङा फन हरनाय लोगो लोगोनो नंगौ आंबो मोजां माने स्क्रिप्ट नागिरदोंमोन, स्ट'रि नागिरदोंमोन, थिग नैबे जोहोलाव जांगिलायाव मोनबाय। स' जोबोद गोजोन्नाय मोन्दों। थारैनो नोंथांखौ माखासे सम जोङो सावथुन मुलुगाव नुनो मोनाखै, खार'ना मा? बेनि खार'ना जाहैबाय ओरै आंहाबो नै थियेटाराव बिजि थाबाय थायो आरो थियेटाराव थाबाय जेला जोंथ' 6-7 मान्थआ जों बायहेरायाव ओंखारनोनो मोना। स' बेखायनो एसे गेप नुनो मोन्दोंमोन। स' एबारनिफ्राय बर'नि थैयावबो नोंथांमोना नुनो मोनगोन रायजोफोरा, आरो नै दा जोहोलाव जांगिलायाव नुनो मोनगोन। थियेटारखौ माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्राय? रायजो राजाफोरखौ थियेटाराव जों अनसायनायखौ जोबोद मोजांखौनो मोन्दों आरो देग्लाय नै साबसिन थांनाय बोसोरनिफ्राय जिबायदि नुदों, एबारहाय बांसिन मोजांसिन जोंनि आइराखि थियेटारखौ नुनो मोनगोन। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।